हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरलायबाय जोंहा नै बैसागु बोथोरनि रंजागासिनो दङ आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो नै एकदम मोजाङैनो दं एकदम फाइन वाव दिनै बैसागु बोथोर नालाय जोबोद रंजागासिनो दं गामियाव मोसागासिनो न'खरनि बारबाय स्टार्टिं जाहांबाय ओमफ्राय फैयै नैबाव मोसादों आरो आं नोंथांमोना नैखौ देखायनो होननानै बिथिं फैबाय मानसिफ्रा फैजोबाखै आरोना थेवबो दाम बुरजा जाबाय थेवबो बेखौनो देखायनोसै आङो दा लासै देखायलांबाय थानोसै सानसे बेसेबां जमा जायो बेखौ देखायलांबाय थानोसै आरोना लोगो नोंथांमोन जों गामिनि एसे मोसानायखौ नोंथांमोनाबो नायदो माबायदि रंजायो ज' माबायदि मोसायो नायलांदो बेखौनो आं नोंथांमोननो देखायनानै गोसो जाबाय ना नै गासिबो जमा जाजोब्बाय मोसानो रेडि जाबायना रेडि माखासेफ्रा नैथिं फैगासिनो दं नै दासो फैगासिनो दङ थ' नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै मेथाइआ एसे गोदान आरोना मेथाइआ गोदान नालाय दा एसे गोनो गोथो जानानै दं मानसिफ्रा थेवबो रेडि जानानै दं गासिबो ओमफ्राय नैबे फारसे मोसाग्राफ्राबो रेडि जाखाबाय आरोना नायदो एसे जों लागोनि मोसानायखौ माबायदि बेसे गोग्गोम मोसायो नायदो बैसागु बोथोराव बिदि खना खनला बिदि बोजाग्राया थाखायो सेंग्रा दुरबलफोरनि खामानि बियो नै बेबायदि गोगोम आरोना जों लागोनि मोसानाया नोंथांमोना एसे नायनानै लादो माबायदि गोगोम मोसायो जोङो नै गथ' गथायनिफ्राय लानानै जेरै सेंग्रा सिख्ला दंजोबो आरोना दामग्राफोर एकदम बोराय बेन्थ' सब दंजोबो आरोना गासिबो ओरै गरखा दामग्रा माखासे दङ नै खाम दामग्रा बिथांमोना सासे आथिं हारमनि दामग्रा ओरैजाय सिफुं दामग्रा गोगोम आरोना Sandra saya bercinta padangga ayo saya berkeliling ayo sejalan Sandra saya bercinta padangga ayo saya berkeliling Siêu quạt bàn này yêu quạt bàn này ai sẽ mơ ra lại đi bây giờ của ayo siêu quạt bàn này yêu quạt bàn này ai sẽ mơ ra lại đi bây giờ của
बैसागी बैसागी आयो रंजाली बैसागी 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 ayo ronggali बैसागी ayo ronggali बैसागी माने बालाबगासि जोब्बाय आरोना आरो मोसाबावगोन मोनसे नै मा होनो बेखौ ओइ मा होनो इयो मा बुस्थु सौराय बैसागु बोथोराव बेबायदि बुस्थु मोननो थांला आरो सौरायजों माबा सोमनाय आरोना दै सोमनाय ओमफ्राय माइब्रा बिदै लुदों आरो एसे माइब्रा बिदैखौबो देखायनोसै बोरै माइब्रा बिदैया माबायदि जायगायाव लुदों फालाय नै माइब्रा बिदैखौ दानिया जगावसो लुयो गोदै नामा आच्छा आच्छा लु बेयाव मोनसे लु नै खना खनला जाखोबा खाजाब गैयिफ्रा खना खनला जाखोमानायखौ जोबा बे मेथाइया माने गोदान आरोना जों लागोनि आं बेखौ बारा देखायथ'ला मानो होनबा गोदान नालाय कम्पिटिसननि खोथा दङ नैबेदिखौ एसे खोनासंनानै दं बोराय आरो दामग्राफ्रा खोनासं एसे प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोना थ' नेक्स्ट माने सिलायाव देखायनोसै आं नोंथांमोनखौ नै जोंहा हुदुर बुसिया मा जादों मा लोंदों दैसो लोंदों बेलेग लोङाखै न'खरसे जोबफैलायबाय न'खरसे फैलायबाय नै बिसिनाव मोसानोसैलाय आरोना एबार नै बिसिनाव मोसानायखौ आं एसे देखायनोसै माबायदि जायो मानो होनबा न'खरफ्राव मोसानाय एसे बेलेग जायोथ' मानसिफ्राबो बारायदेरगासिनो दङ नै बिसिनि मोसानाया एबार मा स्टाइलनि जागोन एसे देखायनोसैलाय नोंथांमोननो नायलांबाय थादो मिथाथेल बे समाव नैबेयाव स्टेनाव गासिबो मोसानो रेडि थाजोब्बाय आरोना माखासे फैनो दंबावो माने गामिनि मोसानायथ' माने सोरनावबा हाबबाथाय मोसाखांबाथाय एसे लोंलांनो लुगैना सेंग्राफ्रा एसे लोंलांनानै देरि जाबोदों आरोना माखासे रेडि जाखाबाय नै रोंनावलायगासिनो मोसानाय फैयैखाय माखासेफ्रा सफैखाय आरो लेंहरद' माखासेफ्रा नै जोंना नोंसिनि टिमखौ मा टिम होनोमोनथाय नोंसिनि टिमा मामोनलाय मा नाम मोनलाय मा नाम मिथिया नाम मिन्थियै टिम आरोना जायखिजाया मोसासिगोन नै बिसिना मोसाबाय जायखिजाया बरिया लगाओ ओरैबायदि गोगोम आरोना एसे गेसें जा बांद्राय जाबजा जादों नोंसिनाव जाबजा जादों एसे गेसें जा गिदिंनो हानाय नङा बिसोरो एसे गेसें जा मा जाखो बुब्लि मेंबाय नै आयो मानो मेंखो नै बिनानावाबो मेथाइ खनग्राफोरखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो नोंसोर नायग्रा बिसोर जाथ'वाखै नालाय माने नाहरदों आरो बिसोरो माबायदि मोसानांगौ बिसोर माने अंख खालामगासिनो दं
माबोरै जाखो एसे देनेस मोसानाया राफोद जा एसे राफोद मा जाखो सिलिगिरि जाबाय माथो गेजेराव दिनै नैबे बरथमुरा बिथाङा मोसानो हायो खना खनला थायो न'खरसे जोबलायबाय नै ओंखारबोजोबबायना आरो गासिबो मेथाइ सोलोंगासिनो आरोना जोंहा हेलौ बालिगावनि दे बे सिख्लाया बालिगावनिसो सिख्ला गोदान नै बिसोरनि टिमा मा साफाय जानो नागिरदोंथाय मिथिया आरोना बिसोर मानो जमा थादों आंथ' मिथिला दे बाय बाय जमा थागासिनो मालाय मा हिसाबै बिदि थागो आं बुजिना मोनासै मानो थादों नोंसोर मानो जमा जमा थाखो मानो लामा होथेदों गारिथ' फैयाखै गारि गैया ओरैबो गारि गैया ओरैबो गारि गैया बिदिनो गारि होथेनायनि नियम गैलालै दाना नै मानि जमा सल सलनि सिख्लाफ्रा नै बेखौ बेंथेदों आंखौ नै थम थम बेंथेदों नै थम थम बेंथेदों नै बैसागुनि नै दहायनिफ्राय नेगासिनो बेस्रा थांनोनो होआखै बेखौ आयै आयै नै मुगासि मोनलायबाय बेस्रा तुपनि আহিলে নাই ইহঁতে অথনিफ्राय ৰখি আছে জু লোंबाय যাব দিয়া নাই না ইহঁতে যাব দিয়া নাই বাপ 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 नै आयै लामा बेंथेदों बेस्राफोर नै गारि बेंथेग्राफ्रा गारि फैबाथाय हगारनांगौ जायो One, two, three. Ready? One, two, three. जथुमलाबायखो आंथ' मिथिला बिसोरबा मा खालामनो नागिरदों बिसिनि न'आव मोनबाय आरोना ओमफ्राय बिथिं थांगासिनो दं बिसिं थाङै थाङै ओरै हाबबोजोबबाय ओरै थांनानै ओरै दसे ससे दंबावो आरोना दिनै खननै मोसानांगौ जायो जों गामि गिदिर नालाय ओमफ्राय फटक साफाय जानो दावराव जागासिनो नै ओंखारथाराखैनो फटक साफाय जानो ओइनै ओरै मोसाग्राफ्रा दावराव जानो लेंहरगासिनो बिसोर आरो फट'शुट लानो दावराव एबार जाहैबाय माने दहायफ्रा सेंग्रा सिख्लाफोर मोसादोंमोन आरोना एबारनिया नै बिसिनाव बिहामजोफ्रा मोसानांसिगौलाय नै बिहामजोफोर मोसानायखौबो एसे देखायनोसै आं नोंथांमोना नायलांबाय थादो माने एकदम जों गामिनि मोसानायखौ नुजोबगोन आरोना फारसेनिफ्राय दिनैनि सिटखौ आं फुरा देखायजोबखागोन माबायदि मोसायो थ' नोंथांमोनाबो नायलांबाय था नुलांबाय थागोन एसे माबायदि मोसायो माबायदि रंजायो जों लागोआव देखायलांबाय थानो नाजानोसै आंबो बहुद मानसि आरोना बहुद मानसि बे समाव दामग्रा देग्रायाबो ओरैबायदि रेडि जानानै दंखायो मोसाग्राफ्रा स्टाफ फैयाखै नै बिसोरबो रेडि जाबाय नै जोंना मेथाइ खनग्राफ्राबो रेडि दंखाजोबसै ओरै खना खनलाथिंबो माखासे हाबख'ना दङ माने मानसिफ्रा अभार जाबाय नालाय थानो जायगा गैला एकदम ओरैबायदि मानसि माखासेफ्रा जिरायनानै दङ नै रेडि नैबे जाहैबाय जोंहा सलसलि गामिनि बिहामजोफोरनि मोसानाय आरोना बेखौबो एसे नायनानै लादों नोंथांमोना माबायदि मोसायो बेबो नङा आरोना बहुद दंबावो खावसे मोसानाय गासैबो फिसा जालाङो नालाय गासिबो मानसिफ्रा फिसाफोर सामलायनायावनो माने मोसानो सम मोना सोरबा फिसा बामदों सोरबा गथ' गोरलै सामलायदों माने मोसानो हाथ'वाखै आरोना दा मोसानो फिसाफोर लाना होग्रा दंबा सोरबा गाखोगासिनो
गासिबो दानि गासिबो गथ' गोनां गोजाथ' ओंखायनो माने खनसेनो मोसाजोबनो हाया आरो जि दं आरो एसे फ्रि बिसोर मोसाग्रोबाय आरोना बेखौ खनसे देखायनोसै आङो मोजाङैनो नायलांबाय थाबाय नोंथांमोनहाबो नै सिगांसो मोसाबाय बिमाया मोसानो हाया बिसिना सिगांसो मोदोमग्रुं बिमाया नै मोसानो हाया बिसिना Beneran siang थांबावो आयदायानो गैया दाबो खबर बोलिए बैसागु बोथोराव माबोरै खबरा मोजां नै बिसोर जाहैबाय जों लागोनि बैसागुनि अनलाइन सार्भिस आरोना बिस्रानाव मोसानाया जोबलायबाय ओंखारबोलायबाय नै वा ओरैबायदि रं बेरं नुयोना गासिबो मोसानायखौ नुयो ओमफ्राय नै ओरै खावसे जोबानो माने ओरै बिराद बुरजा सिलायाव दंजोबावसो नै बिराद बुरजा फैगासिनो नैबे जाहैबाय सलसलि गामिनि मोसाग्रा हानजा आरोना सब बोराय बुरि गथ' गथाय गासिबो दिनै खनसेनो मोसाजोबदों आरोना दिनै फार्स्ट मोसादों ओमफ्राय गाबोनबो मोसागोन दिनैथ' मोसाजोबनो हाया जाहैबाय गामिया गिदिरथार नालाय नै नाहरलाय बैसानि न'आवबो दंबावोसो फैजोबाखै दाबो खनसे गोजाननिखौबो देखायहरनो सेस्था खालामसै आं नायलांबाय थाबानो जाबाय नै
फैयै फैयै नै निसानाव मोसासिगोन आरोना गोदान खारबोनाय जाफुंबाय बारा बावाखै देग्लायसो फार्स्ट खारबोदों फैनायानो बावाखै बेयाव मोसासिगोन मोसाग्राफ्रा फैजोब्बाय गासिबो हाद्रि गुफुंलायथारदों बा ओरैबायदि बुरजाना मानसिफ्रा नै रंजा सिलायाव हाबफैबाय सिलायाव हाबफैनाय लोगो लोगो एसे रंजाबाय आरोना बयबो दामग्रा देग्रा सौफैयाखै गासिबो मोसाग्राफोरखौ माखासे गासिबो देखायजोबनोसै आरोना नोंथांमोननो मालिकानो गैया नामा इसोरालाय दरजा खुल मा दं मा गैया दिहुन जों मानिया जोबोद गोगोम सल-सलिनि मोसानाय मोसाग्राफ्रा नुवाखै ओरैबायदि मानसि आरोना ओरैबायदि मानसि जा दामग्रा देग्रा खनग्राफ्राबो मोनफैजोबखाबाय एबार बिसोरनि स्टेजआव माबायदि पारफरमेन्स खालामनो नायदों नोंथांमोनाबो गासिबो मोसाजोबगोन आरोना बिराद बुरजा मोसागोन एबार बेखौबो जेसेबां हायो देखायनो सेस्था खालामसै आं नोंथांमोननो एबार ओरैबायदि बुरजा मोसाबाय माने गासिबो मोसाजोब्बाय आरोना बिहामजो पार्टियाबो जमा बेयावनो मोसाबाय ओमफ्राय जाय सेंग्रा सिख्लायाबो बेयावनो मोसाबाय आरोना माबायदि जायो एसे नायलांदो नोंथांमोना खनग्राफ्राबो रेडि जाखाजोब्बाय ओरैजाय मोसाग्राफ्राबो नै सासे गाबोलायबाय फिसा गोनां गाबाय थायो फिसा बे सेंग्राफोरजों एसे नङा एसे गरबर जाबाय थायो आखौ मोसानाया खिलिमिलियानो जोबा बे मानसि माखासे थिंजाय दुब्लि मोसाद' दुब्लि मा खोनालायनांगौ खोदोमजों मोसाबानो जाबाय सेंग्रा सिख्लानिथिं एसे डाउन जादों आरोना मोसानाया खिन्थु नै बिहामजो पार्टिजों हाया बिसोरो ओरैबायदि मोजां मोसादों बिहामजो पार्टिफ्रासो बिहामजो पार्टिखौसो गनायनांगोन आरोना ओइथिं जाया देमेज गोजा नुवाखै नै बिथिंजोंसो बरिया जायो ग्रोब मिलायो मालाय लागाव सिंगारफोरखौबो एसे देखायनोसै आरो मोसानाया ओरैजाय मेथाइखौ बारा खोनाफैयाखै नै ओरैजाय एसे खिलमिल जादों आरोना मोसानाया खोदोमा मिलायाखैनो टाइमु wah ibaratnya jangan nih di sana serba tuh aku udah nuakin baju mangri uri sini kan cuma kamu mau saya kelihatan मेथाइखौ एसे माने ओरैबायदि मानसिफोर माने केमेरायानो कभार खालामलायनो हायाखै आरोना दामग्रा खनग्राफ्राबो ओरैबायदि बुरजा मोसाग्राफ्राबो ओरैबायदि बुरजा माने गोजाननिफ्राय ओरै लालाय लानो गोनां जादों आरो कभार खालामलायनो हायाखै आरोना मानसिया बुरजा नालाय बेंगलि जरो बे सेंग्राफ्राथ' मा गावखौ मोसानायालाय दुब्लिना मा जाबाय थागोन मोसानाया हा वाव सिलायानो जायगा थोलायला आरोना सिला खारबो गोदान गुवारखायसो जायगा जाबाय
मा सफैखो नायदो मोसाफुनाय खनफुनाय समाव नै जोंना बेरे मोदैया सफैना दङ बेरे मोदै ओमफ्राय नैबे मा मोदै जाखो बोरमा बिदै नामा बेलाय बेखौ मा होनो सिरा हारसाफोरनिसो बेयो जोंनाथ' सौराय जानायसो नियम दंमोन दाना नियम माबा गैला बायबानो मोनो नालाय माबाखौनो सिराखौ जाबाय बिसिनानि माबायाबो आइटेमाबो जोबलायबाय आरोना जाबाय आरोना बिसिनाव मोसानायनि माबाया बेखिनियानोमोन मोसायै नै सिङाव सफैबाय आरोना ओरैबायदि रंजाबाय नै आरो एसे टाइमा मोनाबिलि जाहांबायथ' मानसिफ्रा इन्टारेस्ट जालांगासिनो दं आरोना नायलायनै आरो एसे मोनाबिलि जाबासो बिराद इन्टारेस्ट जायो आरोना बेखायनो सेस्था खालामदों मा मोसानाय होनलै बेखौ राउन्ड मोसालायबाय राउन्ड मोसालायबाय बुजिना मोनला आरोना नुग्राफ्रासो मिथिगोन गावसोरसो मा सावथालनि रोखोम मोसानो रोंगौलै मानसिफ्रा बुब्लियाव हायो माथो मार्टिनियाबो दंगौदि थाफा गेजेराव मोसानो रेडि खालायबाय नै इसिनावनो नेपाली हाब फाराल'सो दिनै मोनैखौ हेलो हाय नागिर लेनाय जाबाय दान बान्थाफ्राबो थोआ जाबाय नागिर लेनाय जाबाय नानायखाय बारा थिग नुनाय नंला आरोना लाइटआबो बारा थिग नुला एसे मोलेले जाबाय आरोना बेबो एसे देखायनोसै आङो
मोसायै मोसायै मोनागुलायबाय नालाय बयबो एसे मेंजोब्बाय मानसिफोरखौबो बारा थिग नुला आरोना सेंग्राफोर मा जाखो ओइ मा गल' गथ' जाला नामा नांजोब्बाय नामा एसे लाइट थाबा एसे मोजां नुगोन आरोना लाइटआबो गैया एसे खोमसि दबसो नालाय खोमसि खोमसि नुसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिराद गोलाव जाबाय मोसायै मोनालायबाय आरोना ओंखायनो नैबेयाव फैबाय दा लास्ट न'खर आरोना बिसिनाव मोनसे जानाय लोंनायबो बानायदों ओमफ्राय बिनि उनाव जोबसिगोन भिडिअ मोनखो मोजां मोनखोना गाज्रि मोनखो एसे फिडबेक होदो कमेन्ट होदो बिथांमोन भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जाय जाय बिथांमोना गोलाव सम गाव गावनि बेसेन गोसा टाइमखौ दिहुननानै नायदोंमोन भिडिअखौ एसे बिसोरनि थाखाय साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय